हिनजावसा नङाब्रा इयो हारतिन किल बावसोब्रा हौवासासो जाखागोन बियो ओरै जोंखौ खननै चिकेन जाहोबावबायसो ओ माखौ बिलाय मिथियाहाय बन्दु दंना गैला नोंलाय दे उनाव बिराद गोजौनिबो दोङो सिलाय लादो होसोहैदो अके जाम्ब्र फैबाय बेंग्राया Help! Marked a location. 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 Mate. Nej. Ay, tingin ini dari do. Okej. P-system or P-system. Nej. Ay, sebentar lagi gue skor untuk ini. Oke. Help कर गया बना बिसोरो जायगा सोलायबाय बिया बागिदों आंबाय बागिदो जायगा सोलायबायो नै बेलेग मोनथिं गासिनो दोङो मादों हरलाय बाय nomor 7 nomor गारियाव गाखो रिमजिम हायदो Marked a location. रिमजिम Oh. गाखो मा बुंनायमोन Allah मा होनदों हगरबाय थायो
Marked a location. Marked a location. Help! इदि मोनलायलायदो आं दिनै बडा आंनि गोनजादों दिनै होननानै Okay. खैजोन जाखो केला 6 जन माबा Okay. Static on the beat, John Doe. नै गाव जालायलांबाय दा बिथिंहायलाय नोंसोर मा खालामबाय थादो Okay. बेयावनो माथो जों सानै गैलाबा थांबाय Okay. Static on the beat, John Doe. नेट होदो खारदो ओरैनोहाय नेमबा थैनाय नङामोन ना ओरैनोबो दङ मा खालामबाय थानाय नोंसोरो ayo माबायो Static on the beat, John Doe. Bohemia. Static on the beat, John Doe. थैजोब्बाय बिसोरो Number 2 tuh. Ya. बेयाव सानै दंमोन नुवासै बिसोरो सानैखौबो गावथारबाय आं Okay. बागियाव Tiba. गैला सासेल'सै माथो एनिमियानो Ya, Mbak Dinar. Dede, gari menconai deh nama cing. Okay. Baile, baile. Baile kan mungkin pada. MP pen होबावसै माथो Gebun you know pada mandiri. कुइन Oh, बेलाय गेलेलानो सासेया दैनिसो गेलेनाया cai bondu. Rung gila neng lai. Deh.